अरस' जायोखौनो बिस्कुटाबो बेमारिफोर जाग्रासो नै मेरिगल्डसो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहा दासान्दि माने मोजां नङाहाय लोगोफोर इ साननैसोआ माने दाखालि जे खर' साबाय साननै माने देहाखौ माने मोजां मोनासै ओमफ्राय फिन आरो दिनैयो माने गगा लोगोफोर मैयानिफ्रायनो हरनिफ्रायनो माने गगा मानिफ्राय गगा फैखो दसेनो हराव नाथेजोबना थादो आरो ना ओमफ्राय बोरैबा मोनलायदो आरो लोगोफोरनो रायलायनो हब्रा गोब्रा मोनदो आरो ना ओमफ्राय सुखुवा मोनदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो माने एसे बोरैबा खोनादों खोमा रावफोरखौ ना लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो माने आङो भिडिअखौ माने देहाया मोजां नङाब्लाबो स्टार्ट खालामनो होननानै भाबिबाय आरो ना लोगोफोरनो एसे माने एसे सुग्रि बाग्रि मोनो लोगोफोर माबाबाथाय गगा मोनबाथाय दैफोरखौ ओरैबायदि गुसु मोनो ओमफ्राय जेने तेने लुस्रा लानानै ओमफ्राय स्र' जाबाय आरो ना देहा सोलेरखिनिखौ माने मोजां मोनाब्लाबो एसे स्रां थानो नाजाबाय आरो ना लोगोफोर थोदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै जौदुआबो सानफ्रामबो सावजाना सोमखे जाखे जालायलांबाय हुनोनो सोलाबाखै मानजिनोनो ओमफ्राय नै अरदाबाव संदाव अरदाबावसो बांसिन संनो मोजां मोनग्रा जालायलांबाय लाफा मैद्रु अनला खारै सबाइ खारै लाफा खारदै इफोरखौ आरो ना नै खान्थायाव संखानोसै दायो नै गेसफोराबो एसे आयजामारोहाय लोगोफोर माने संदाव माने लाफा मैद्रुफोरखौ गेसफोराव संबाथाय बांसिन माबा थाङो आरो ना थांद्रायनाय बायसा मोनो ओंखायनो माने अरदाबाव संबाथाय बांसिन मोजां मोनो आरो आङो थाबनो मोननायबो मोनो लोगोसे दैयाबो गोदौलायलांबाय राजुबायना बिफा हरा अबाव बारा अबाव बारायाखै ओइ रानायखौल' खाहाय बारा नाङा ओइलाय बुस्ताबो दंस' फांसेल'मोन आरो ना लोगोफोर नायल' जाल' फांसेल' थांदोंमोन ओमफ्राय बाखिफोराव ओइफोरावबो गायदोंमोन गायनायालाय थायाखै आरो इफोरो ओमफ्राय नै जि थायदोंमोन आरो फांसेयानो लोगोफोर ख्रिनो ओमफ्राय जोंनिथिं माने अहरसो बांसिन होनो दै इखो कक्लिं होना खायसे जायगायाव माने कक्लिं होनलायो आरो ना लोगोफोर कक्लिं ओमफ्राय आं बांसिन अहरसो होनोहाय कक्लिं होनलाया बाया मोजोमा गायबालाय सब बुस्थुखौनो मोनजायो आरो ना ओमफ्राय दायो जोंहाथ' एख' माने बायनाङानो फान्थाव दङ इनिफ्राय लाइ दङ लाइ गिदिर नोंथांमोननो देखायाखै दे आङो लाइखौ माब्लाबा देखायगोन दे लोगोफोर समजों लोगोसे ओमफ्राय एसे बोरायस्रोसो जालायलांबाय आरो ना बावबाय नालाय ओमफ्राय नै कक्लिङाबो जि थायदोंमोन आरो ना लोगोफोर नै कक्लिङा अहरा ओमफ्राय बेखौनो माने माजों संगोनहाय बिलाहि आलु कक्लिं मोनसे भाजा संनोसै आरो ना ओमफ्राय ओजोंहायथ' आरो मैद्रुआनो रुबाय दंखायो नालाय सिदा मोननायखौल' नोंथांमोननो देखायनोसै आरो ना लोगोफोरनो ओरैबायसा टेस्टि मोदोमखाबाय आरो ना लाफा मैद्रुआनो गोमो जाखाबाय ओमफ्राय आङो नै खोबहाब बेसेबा गोबाव रुखांखाबायमोन ओमफ्राय मोनबायबो आरो ना लोगोफोरनो बांद्राय रोसि खालामासै ओरैनो माने मा होनो बांद्राय माने रोसि खालामासै आरो इदिनो नै जि बरिया मोनखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो गाइखेर साहा खलासे ज्रोम लोंनानै लाग्रोनोसै आरो ना सानजौफु टाइमावथ' साहाखौसो गोसोखांखायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै गाइखेर इसे दंमोन आरो ना न'निनो गाइखेर ओमफ्राय बेखौनो माने नै दासान्दिथ' एकदम सिनिया एभेलेबेल नै मास जालायबाय लोगो नै मामानि सिनिखौ मोनलायबाय आरो ना सिनि संख्रै दालि नै लोगोफोर दालिखौबो माने आंहा माने मामानि दालिखौ मोजांसो मोनगारगारदोहाय संनोबो जानोबो माने टेस्टिसो मोनगारगारदो खायसे मानसिफोरा माने बुंदों आरो ना दालिया मोनाखै आरियाखै होननानै खिन्थु दालिया मोनदो आरो ना ओमफ्राय गोबाव संनांगौ लोगोफोर अरदाबाव ग्लब गोबाव संनांगौ होमब्लासो माने दालिया मोनो आरो ना ओमफ्राय बांद्राय माने थाबनो मोना ओमफ्राय नै लोगोफोर सिनिया बे मामानि सिनिजोंनो साहा खलासे स्राय लोंना लाग्रोनोसै आरो ना बिस्कुटाबो बेमारिफोर जाग्रासो नै मेरिगल्डसो बेमारिफोरनोसो मेडिकेल बिस्कुट जाहोसोगारो माथो डक्टरफोरा गगा मोनबाबो गारा गाइखेर साखो
खायसे खायसे मानसिफोरा बुङो आरोना गगा मोनबाथाय गाइखेर साहा लोंनाङा आरो ना खिन्थु आंना गैयाहाय गासिखौबो गारनाय गैया सब हजम नै लोगोफोर भाजायाबो मोनबाय आङो भाजाखौबो माने डाइरेक्टनो मोननायखौल' देखायबाय दे लोगोफोर नै आलु बिलाहि ओमफ्राय कक्लिं अहर लोगोफोर ओरैबायसा गोथाव मोदोमफ्रुनो ओमफ्राय बिलाहियाबो लकेलसोमोन दे लोगोफोर ओमफ्राय माने नै ओंखायनो फुदांदां नुदों आरोना ओमफ्राय बाजारनिबाथाय माने गोमोमोन नुगौमोन आरो ओमफ्राय लकेलखाय माने बांद्राय कालार जायाखै आरोना लोगोफोर नै ओमफ्राय अब्लाबो ओरैबायसा मोजां मोनबाय आरोना टेस्टिनो मोदोमलायबाय दुन्दिया फराजो जानो लुगैलायबाय आरोना लोगोफोर गोखै गोखैनो न'नि बिलाहियासो बिराद गोखै जायो लोगोफोर बाजारनिया बांद्राय माने गोखै जाया आरोना ओमफ्राय मोनबाय आरोना सब रेडि जाजोब्बाय जागोन ना जायामोन हाब बिफा देलायला मोननै मोनथाम बेसे जाबाय थानो आलु बाथोनफोरखौलाय आलुफोरखौनो अरनानै जा आलु बमब्रा दंस' अरस' जायैखौनो खुगा गोलाव गोलाव जालायनाय